ओइ आसोल आंसो मा जाबाय नोंना कमफ्रम मा न' बिलाय आं रायलायना होबाय ओमफ्राय दा जानायनि लामायाव जाबाय आरोखि जानायनि लामायाव दायो औ ओमफ्राय आच्छा नङा जाबाय नङा एमटिजों जायोबा जायो बुंदो नोङो एकदम फिक्स जायोबाथ' जायो होनखादो एकदम जों रायलायनानै डाइरेक्ट फिक्स बानायना होखाबाय नै दा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ माने एमटि नार्जारिजों आरो बि बसुमतारी बिटलखौ माने दा आं प्रांक कल बानायगोन माने दा नैबे आं दंफैयो दुब्लिबारि गेजेराव आरोखि लांदां रावबो गैया एमटि नार्जारिखौ प्रांक कल बानायनि र' हमोना हमा रागा जोंगोन ना मागोनलै बेबा नांमारबायलै आसोल मिथिबाय रायहरगोनसो नामाब्रा हेल' आब' मोनदांसै नामा ए माथो फनबो हमाब्रा ए मा दुब्लियाव नामा दुब्लियाव नङा न'आवनो आरो ए माथो माइसे हानायफोरा जोब्बाय जोबनाया जोबथ'बाय दे जोब्बायानो जोबथ'बाय ए मारा मुरा जोब्बाय मारा होनाय जाथ'वाखैनो खोबहाबना दोनथ'दों ए बबेनिफ्राय हरदोंमोनबा न'आवनो दं दा नामा दा न'आव गैथ'आ आं बेलेगावसो दं ए अबाव बबेनिफ्राय हरदोंथाय आङो ओइ माबा राङापारा ओमफ्राय माबाफोर खौरांमोन ओइ इउटुबनि बिखयसो एसे सोंलाबायनो नागिरलाबायदोंमोन आङो इउटुबनि सोमोन्दैसो आं बारा मिथिया मानो होनबा आं इउटुबाव बारा फैयाना ए फेसबुकनिबासो आं हागोन आरो औ फेसबुकावथ' नुलाबायानो थायो बारु नोंखौ नुनायालाय भिउसबो जासोगारोना मालाय नोंसिना इउटुबनि बागै आंनाव एसेबांखिनि नलेज गैया आरोना इउटुबनि सोमोन्दै ए फेसबुकावथ' देन्जार भिउस जायो माथो मालाय नोंसिना ए फेसबुकावथ' देन्जार भिउस जायो माथो मालाय नोंसिना गावबागावनि कन्टेन्टनि सायावसो जाहैबायना हा गावबागावनि कन्टेन्टनि सायावसो जाहैबाय ए जोंखौलाय माथो रावबो नायनो नागिराब्रा माबा मोनसेफोर उपायफोर दंलाबायो नामाब्रा उपाय माने बिदि उपायथ' जेबो गैया कन्टेन्टखौनो मोजांसो माबा जाबाय आरो ए कन्टेन्टफोरखौ रोङा नालाय ब्रा गोदान जोंबो ओंखायनो नाया खोमा माबाफोराव इउटुबाव ट्रिकफोरखौ नाय बोरै ओमफ्राय आं बिदिनो इउटुबाव एसे नायोमोन आरो ट्रिकफोरखौहाय ओमफ्राय बिदिनो कन्टेन्ट मोजां नङाबा रावबो मोजां मोनखाया नायखाया हाजार नोङो माबायानो जायाथों मानो सेलिब्रिटियानो जायाथों मानो कन्टेन्ट जुदि मोजां नङा भिउ फैखाया ए माथो सोरनिखौबा ओरैनो थांलाबायनो नुलाबायथारो माथो इउटुबफोरावबो फेसबुकफोरावबो माबा मोनसेफोर दं नामा मिथिला आङो ओरैनो थांनायफोरखौ माब्रै खिन्थु आं जि प्रसेसजों थांदों आंनाथ' कन्टेन्टनि सायावसो आरो ए ओरैनोथ' आं नोंखौ इउटुबावबो नायनाया इउटुबावबो मोजाङानो भिउस फैयो नोंना फैनायालाय इउटुबाव खम आंना साबसक्राइबाराबो खम औ ओमफ्राय माबायाबो भिउआबो इसेबां हाइ भिउ थाङा आरो औ ओमफ्राय फेसबुकावथ' मोजां फैयोलै नोंना फैनायालाय फेसबुकाव एसे फैसाबो औ दाथ' बेसेबांसो जाखो दायो नैबे एमटि नार्जारिया 1 लाखसो जासिगोन खोमालै ने 1 लाखसो थांसिगोन नामाब्रा इउटुबाव ना फेसबुकाव फेसबुकनिया फेसबुकना नेक्स्ट मान्थहालागै थांनो हागौ होनदां ए इउटुबावथ' 22,000 ना 24,000 नुदों खोमाथ' आं इउटुबावबो 22 ए जोंनालाय माथो बारायनो रोङाब्रा 1K खौनो जाया मोनथारो मोजाङै भिडिअखौ होबाय था नों जुदि इन्टारेस्टेड दङ भिडिअ होनाय गोसो होनानै औ गावबागाव कन्टेन्ट बानाय औ मालायनि कन्टेन्टखौ होनाङा औ होलांबाय थाबानो हारसिंनो बबेबा मोनसेयाथ' भाइरेल जागोन ना औ ओमफ्राय बेयावहाय मिथिलांबाथाय जेनेबा बेयाव नोङो फल'वार्स बारायगोन आरो बाखि जेबो बिदि मेजिक गैया बेयाव भिउ फैयैखायनो बालायलाङोलै भिउआथ' बिदिनोथ' आरो जोंबो इसिबां गोरलैथ' माबा जायाखै नालाय जोंबो बुहुद हार्ड वर्क खालामनांगोन गिबियाव ओमफ्राय होननानै भाइरेल जालांबाय माने बिदिनो माने बिदिसो सिस्टेम मोनसे आइडिया फैलांबाय आरो खोन्थाबाय आरो नों सिगाङाव
बेनो बाखि जेबो गैया ओमफ्राय आब' मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आं नोंनाव दे बुंलाय बै बि बसुमतारिखौ सिनायो नोङो बि बसुमतारि ओं ए बि बसुमतारि माबासो बुंनो होदोंमोनलै आंखौ नोंखौ मा माबा नोंखौ नांगौलायनो आरो आंनिलाय बिदिनो खायदाबाय थाखायो आंबा जामारबा हामगौमोन होननानै सानदों आरोखि बि बसुमतारिया ओरैनो खायदाबाय थाखायो जों बिथुइला चिरांनिया आंखौ माने फन हरदोंमोन आरो नोंसिनिथिं ओरै खाथि खाथि जाबाय नालाय नोंसिनावबो आलासि जानोसै इसोरनावबो मोनदांथि मोनाव एमटि नार्जारि मोनाव थांनोसै होननानै बुंदोंमोन आरो आंबा माने जामारबा मोजां जामारगौमोनलै बे बिथुइलजों जाबावले आब'आबो होजों चिराङाव हाबा जायोबा बायसान्सआव आलासि जाहैनो मोनगोन नामा होनना सानदोंमोन आरोखि आङो गाज्रि मोना दे गाव सोंनो होननायखौसो सोंदों आं माने बायसान्सआव जायोबा मोजां जागौमोन होनना सानदोंमोन आरो आंबो मोनलायगोन मानो मोनलाया जानो खाफालाव बोरैबा गोरोबनाय थाबा ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि जाहैसिगोन आरो ने माने खाफालाव थायोबा ना गोरानाबो बिदै दैयो होननायनि बायदि जाहैसिगोन आरो लास्टाव खाफालाव गोरोबलायबा मोनसिगोन होननाय बायदि नों बुंनाय बायदि जाहैसिगोन आरो जेनेबा ने आंखौ सिनायदों ए आं बे प्रकाश बसुमतारि इउटुब चेनेला जोंनाथ' नोंसिनिफ्राय बारा गोजान जायाथ' जों आं नैबे नगदानिसो जोंना एबि प्रडाक्सनाबो लोगोआव दंफायोलै आं ओरैनो प्रेंक कलसो बानायदोंमोन नोंखौ होलाबायनोसै ओमफ्राय न' गैमारा नोङो न'आव गैया ए थांबाय बाक्सायाव आंबा न'आव दं नामा होननानै ओरैनो प्रेंक कल बानायलै र' बे माइ हानाया एसे बेस्थ'थार होननानै एदावहरनो होननासो एदावहरदोंमोन एसे रागा जोंबा हामगौ होननानै खम जारलालाय दा न'आव फैबा थांगोन जोङो बेरायनो नोंगौ बायदि मोनथारदों आरो ना सोनायसोना हा आया खोन्थाग्रोबा बिदि रायलायबा बोरैबा जागोन ना बुस्थुआ सोनायसोना जयपुर खाथियावब्रा जयपुर बे खैलाजुलिखै नामा खैलाजुलि माने माथोआ बोरैबा भिडिअ बोरैबा जायोना ओंखायनो फाथा मोनाखै हमनानै मोनाखै खैलाजुलिखै जयपुरा खैलाजुलिखैसो ना जानाया सोनायसोना माबा मा गामि होनदोंमोनलाय नोंसिना आलायखुंग्रि हाजो गुदियाव 120 बिगाथि सोरगोपुरि साइडखै ना सोरगोपुरि खाथियावनो जायो बै जोंथिं खान्थाल थाइजौ दंमोन ना इसोर गामियावब्रा खाथि खाथि खान्थाल थाइजौमोन गामि खाथि खाथि